তিনি 10 তারিখ মে 2020 जों বীর বিক্রম জমাতিয়া 1973 ঠিক তিনিহাই সাল 10 তারিখ মে ও বনি থৈ Kwthar Sarkhor klangmani o khampar amsaini tirisa kami bai Kwthar mazaro buini dopha bai selenjakmani jaga seijakmani ha seijakmani no tৈগে जों संग्राम खायथानि जों जबा नखा थानि जों गेसें गसे एक्लागि ब साइसुं बुसखां आगब खामानि बागै बने ओ थৈ Kwthar आपरो दिनो Sarkhor मानो मुइतो खायगै 46 বছরनि पर तिनि 47 तम जों बने थैमानि साल पालायलाय दंजागो ओ पालायमा साल जों सारा जीवन पालाय थांनाय ताबक जरा 47 बार पालायजा बने जीवन काहिनीनि जे सामं तांफां अर्थात बने 4 तारिख नवेम्बर 1947 आसायगे ब तिनि जरा अर्थात 47 बছर ब बुसुक सामं तां थांगानि तंमानि किन्तु ब 25 बছरनो 17 नि यागनि यावमालि आंगै बने थैनो बलिदान खालायख्लां थाङा हायनि बांगै बनि सामं तांबाया बारा न जों तांमानि सायथकलायनाय ब सामं तांमानि बा बिसिङाव बन नुकजागो बसराय फांसिनिनो একটা करै परिबारनि একটা बियालक लायजाक नुखुंनि आसायमानि आफन परे ब क्लास रगो स्कुल रगो काहाके परिमाया बै परे तुइ बबो थांजानि चेष्टा खायफानो सुगिया बनि ड्रेस करै बै पेन काहाके ब गामसा कांगो बै सार्ट सुंखे ब गेन्जि सुनि करै ब हायके ब स्कुल थांमाया तुइ ब आफन से बमंगबा बनो सा बिर हनै फारका असुक बिर बैसे बनो हाई स्कुल बा नानातिया मतै ता प्राइमारी स्कुल नि जखन स्कुल लेभेल मिड रं खाके ब स्कुल परिया तुइ मास्टर खामारबारि जे स्कुल नि मास्टर बनो हायर खलाय स्कुल नि स्टुडेन्ट हाय खलाय बनो स्कुल स्पोर्ट रगो एनुअल स्पोर्ट रगो तलां थां खाके ब आरो चैम्पियन साका चैम्पियन एमनकि 7टा ट्रफी रगो चैम्पियन माइ फैजा अमते हे बिर दंमानि ब बनि साकनो अमते हेके बलिदान खायमागो ब मात्र 14 বছর বয়স रगो बनि यागनि थै रागै ब थै Kwthar मतायनि थानि बा ब सुरिनानि बागै अमते हेके ब दान खलाय तलांमा असुक बि बहायरकनो जों पकमाया हायनि बांगै जों जुग अमनो जों सनालाय मा दंगु एवं ब जेखाने उ दिनो 10 तारिख मे 1973 ब आन्दोलन ब शहीद जागो उ दिनो ब माइसे एकलाय नखाजामानि बनो माइसानि बां कबकमानि पर्यन्त ब जलिमा पक थांनाय आनि हानो किपिला नांनाय ब नखाय थांगै ताबक जरा तै सोंनो ब तंतो तैनो सोंनो मुखमुखि यागायख्लांमानि बनो जों मैतो मा दंनाय बने आफ्रोनि जे रैंक ब जे सामं खाय दंमानि 25 বছর जरा तैके ब खामारबारि पिजेन कमिटिनि एसिस्टेंट सेक्रेटारि अर्थात जागा फिरक मानि बांगै आफ्रो जमी फेरत आन्दोलननि जे प्रधान संघ बा कायसान एकमात्र सारा त्रिपुरागै समाज दंमानि बा सोसाइटी दंमानि उ सोसाइटीनि ब एसिस्टेंट सेक्रेटारि ब तिनि Kwthar दंखाके बनि सामं बुसुक तांक्राक जों नुखामो ताबकबो बनि अ समाज बनि उ सोसाइटी आ दिनो 1973 साल ब शहीद मानि दिननि जे बनि सेक्रेटारि तिनि जरा तै Kwthar दंजागो एवं गेब्लायके हामबाय तिनि जों 10 तारिख मे 2020 चिनि ताखुक बीर बिक्रम जमातिया ब थांनाय 1973 सनो बा 73 बिसिगो ब चिनि हा तै दफानो मोथांगानि बांगै बा अयनो हानि अयनो दफानि बरगरक चिनि तिप्रा हाव फायगै बा चिनि जागानो दखल खायमानो आबनो रक्षा खायगानि बांगै आबनो फियावगानि बांगै ब निजेस साइजों ब सबा खायलांखा तैजों आफ्रो आं बहायनो आं निजेस आं आसाया खना आं सरायखौसि आं खानाखा बुरा बुरि रनि खुक्तै ब साइजोंनो आफ्रो माइसे आख्लायगै ब जागा किफिल नागानि बांगै ब सबा खायलांखा तै सबा खायलांख्रु ब साइजोंनो ब जुद्दु खायगै खै रलांखा गाहायनि बांगै सिनि जत ताकुकते बुकुसना आं सागानि मुसुगु जों बनि मुंनो जों पक गया जों थिया साकनो जों बिसि ब्रुंब्रुंनो जों पालायगै थांनाय बनि जे थैमानि साल बनि थै रलांमानि साल आबनो जों पालायगैबो दङ पालायबो थांनाय गाहायनि बांगै जत सारा त्रिपुरानि जा त्रिपुरा हास्तिनि बर' दं जतनो कबं नारागु बनि मुंनो जों पगया खायगै जों सब समय मुइतो खायलायगै बनि जे सबा खायलांमानि जे बनि सामरनो जों मुइतो खायगै जों माइके पालायलायगैनि बांगै आं जतनो कबं